खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल। दिनै नोंथांमोना नुनो मोनदों जे जोंनि भारतआव गोबां दावराव दावसि जागासिनो दङ आरो बे दावराव दावसिनि कारना जाबाय पेट्रलाव एथानल मिलायनानै फाननायनि थाखाय। बे एथानला मा? बे भिडिअनि थ्रुयै जोङो बेखौ बुजिगोन आरो बे एथानलखौ मानो सरकारा मिक्स खालामबाय दङ आरो बे एथानल मिक्स खालामनायनि उनाव जोंनि गारिफोरनि अबस्थाया मा जादों आरो लोगोसे बे एथानलनिफ्राय सोरहा बांसिन प्रफिट जादों। फैदो बे भिडिअखौ जागायनोसै आरो बे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना बे एथानलनि गासै डिटेल्सखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन। नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि भारतनि जिथु परिबहन मन्त्रि होनो जायखौ लामा होरि बानायनाय मन्थ्रिया जाबाय नितिन गडकरी। नाथाय बिनि सानै फिसाला दं आरो बै फिसाला सानैया एथानलनि इन्डास्ट्रि दं आरो बै एथानलजों गारिथ' सालायनो हागो, नाथाय बै एथानलजों सालायनाय गारिनि इन्जिनाव एसे मडिफाइड खालामनांगौ आरो एसेमान बेलेग रोखोमनि जाहैयो इन्जिना। नाथाय बै नितिन गडकरीया मा खालामदों, गावनि फिसाला सानैखौ प्रफिट होनो थाखाय रावजोंबो जेबो एक्सपेरिमेन्ट खालामालासिनो बै एथानलखौ पेट्रलाव मिलायनानै फार्स्टआव E20 होननानै जोंनि पेट्रलखौ जोङो मोनोमोन, जेराव 20% एथानल दंमोन आरो बै एथानलजों जोंनि गारिफोरा एसे गाज्रि जादोंमोनबाबो माने एभारेजआ होबायदोंमोन। नाथाय दा 80% एथानल E85 होनना मोनसे फैदो, 85% एथानल लगायनानै पेट्रल फानगासिनो दङ, जेराव जोंनि गारिफोराव इन्जिननि प्रब्लेम फैगासिनो दङ, टेंकियाव प्रब्लेम फैगासिनो दङ, माइलेजाव प्रब्लेम फैगासिनो दङ। दा खोथाया जाहैबाय, दाख्लैबावै कर्टआव बै बिजेपि सरकारनि फालनिफ्राय बुंनाय जायो जे जोङो एथानलनि एक्सपेरिमेन्ट खालामगासिनो दङ। दा एक्सपेरिमेन्ट खालामनो थाखाय मा बे भारत हादराव एसां करर गारि दङ, इमान गोबां गारिखौ नस्थ' खालामनानैसो नोंसोरो एक्सपेरिमेन्ट खालामगोन नामा? आरो बेखौ लानानै जोंनि भारत हादराव जायफोरा गारि दं बा सानफ्रोमबो पेट्रलनि इउज खालामबाय दङ, बिथांमोना एसे रागा जोंबाय दङ। मानोना बेफोरबायदि खालामनाया अयनाय आरो रुलावनो गैया। नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि मेगन सिगाङाव जुदि सोरबा गाइखेर फाननो फैयो आरो बै गाइखेराव जुदि दै मिलायनानै फानोबाथाय जोङो मा रखम रागा जोङो। नाथाय दिनै सरकारा रावनावबो सोङालासिनो, रावखौबो जेबो मिथिहोआलासिनो पेट्रलाव एथानल मिलायनानै फानगासिनो दङ, जेराव जोङो रावबो आवाज दिखांनो हायाखै, जोङो रावबो जेबो बुंनो हायाखै। आरो बे बुंनो हायि कारनावनो दिनै सरकारा मोनसेनिफ्राय मोनसे गोरोन्थि खालामगासिनो दङ। नोंथांमोना साननैसो सिगां खोनादोंमोन जे राम मन्दिर, अय'ध्यायाव जि राम मन्दिर बानायदों, बेयावबो 200 करोड़निबो सायाव जायखौ माने रां दान होयो बै मन्दिराव सानफ्रोमबो 50 लाखहालागै थाङो होनना आं मिथिनो मोननाय बायदि। गतिके बै रांखौबो बैयाव जायफोरा फैसा सानोमोन बिसोरो माने लुथिजोबनानै गावबा गाव न' बानायदों, प्रपार्टि बानायदों। भगबाननि सायावबो बिसा गिनाय गैयै जालांदों आरो नोंथांनि सायाव मा गिबावनो। दिनै एथानलनि थाखाय गोबां गारिफोरानो गाज्रि जागासिनो दङ। दिनै एथानलनि थाखाय बै नितिन गडकरीनि फिसाला सानैनि कम्पानिया 200% प्रफिटआव थांगासिनो दङ। मात्र सानै फिसालानि प्रफिटनि थाखाय गासै भारत हादरनि सुबुंफोरखौ इमान खस्थ' मावनानै गारि गंसे बायो आरो बै गारिफोरखौ गाज्रि खालामनायनि जेबो अधिकार गैया। आरो बिनि थाखाय जोङो सासे सुबुङा गासैबो ससियेल मिडियानि थ्रुयैनो जाथो बा नोंथांमोना धरना होनायानो जाथो, बेफोरबायदि खालामनानै सरकारनि सायाव कुवेसन सों, आवाज दिखां, नङाबा बिजेपि सरकारा बेफोरबायदिनो नोंथांमोननि जेरै गारि गाज्रि खालामबाय दङ, साननैसो उनाव नोंथांमोननि न'खरखौबो बिदिनो धंख' खालामगोन बिसोरो
बिसोरदो जेबो भरसा गैया आरो मिथिनाय मोननाय बादिबा कक्रस पार्टियाबो बै नीट एग्जामनि पेपार लिक जाबाय थानायनि थाखाय दिल्लीयाव धरना होगासिनो दोङो जेराव सनम वांचुकआ दिनै 6-7 दिन जाबाय जेबो जाया लोङा हांगार स्ट्राइकआव जनानै दोङो दासिमबो सरकारा जेबो बेफोरनिखै कुनु बाथ्रा रायलायनो थाङाखै बा बै धर्मेन्द्र प्रधाना इस्ताफाबो होआखै रिजाइनबो होआखै गतिके आङो गेजेर गेजेर भिडिअ लाबो आरो आंनि भिडिअआ कन्टिनिउ होनो आं हाया बेखौ आंबो मिथिगौ आंनि गोरोन्थि नाथाय जि मोनसे मोननै भिडिअ लाबो आं बेयाव नोंथांमोननो डिटेल्सै बाथ्राफोरखौ खिन्थायो जायखिजाया टपिक्सआव लाबबाबो आरो नोंथांमोनाबो गोबां अननाय होयो आंनि भिडिअआव बिदिनो अननाय होबाय थागोन होननानै आसा खालामनानै बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दोङो गोजोन्थों।